खुलुमबाय बोसोर गोदाननि नोंथांमोनखौ गासैनोबो गाहाम हामलायनाय बावहरबाय आरो बोसोर गोदाननि दिनै जों फट' थिखांनो थांनो नागिरदों स' नायलांबाय थादो मा मा लायो Mama las dulu, mama las dulu. Nebe जाबाय गामसा, nebe सार्ट, nebe बर'नि आर'नाइ, लोगोसे nebe स्पोर्टिंबो, नैबेबो सार्ट दं। Mana las dulu ke? बायदि लकडाउननि बरिं बेनिखायनो फट'खौनो थिखांनो थांलाबायबाय जोङो बिदिनो जों गामि ओनसोलनि मानसि नालाय जोंनो टाउन नांलाया अबावबा पार्क नांलाया जोंना गामियानो मिथिंगायारि जा समायना जाना दोङो दा बैसागोनि अखा मोननायजों एकदम बिलाइफोरा रोदोमनानै सोमखोर गाब लानानै दोङो दा बेवहायनो जों एसे फट' खेबनो होननानै थांगासिनो आरोना wah nih kameramen pose guys nih kena ma park nang kami yang ngam dari foto ciang kerja kak foto ciang nama park nang itu itu army Sulawesi nang. Ini saatnya kan. Nih, ayah kedua.